प्रमद बर'आ दिल्लीखौ सोमावसारदोंमोन, गुवाहाटीखौ सोमावसारदोंमन, दिल्लीनि दरजाखौ जोखावदोंमोन, गुवाहाटीनि दरजाखौ जोखावदोंमन, आसामनि थाय थाय सरकारि अफिसखौ जोखावदोंमोन जोंनि बर' हारिनि गोहो बोलोखौ लानानै। आरो प्रमद बर'आ बिथाङानो बिनि चिफ आरो गोविन्द बसुमतारी बिथांमोनानो बिनि डेपुटि चिफ। जुदि दिनै बिजेपि आरो इउपिपिएल जों जथायै सरकार खालामदों, थेवब्लाबो आं बुंनो नागिरो जे सोरखौबा जों माने जों सोनारनो हाया, सोरखौबा बिश्वास खालामनानै जोङो थारमाने जोंनि गासैबो मावनो गोनां खामानिखौ जोङो बिथांमोनावनो जों नारना दोनहरनो हाया। जों जाहैबाय आन्दोलननि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय सुबुंफोर, आरो बर'फ्रा आंल' नङा नोंथांमोनाबो आन्दोलननि बेकग्राउन्डजोंनो फैनाय सुबुंफोर। गोविन्द बसुमतारी आरो फेरेंगा गेदेरमा बे सानैया हाग्राबारियाव आखायाव हाथियार लानानै सोमावसारनायखाय दिनै सरकारनि गादियाव थानाय लोगो लोगो सरकारनि लांगोनायाव एक्स एनडिएफबिनि जानानै जायफोर जोबथेसालियाव दं बिथांमोननि जानानै बुंनो गियो। जाय बिटिआर गोरोबथायाव जेबो गैया होनना बुंदों बियो राजखान्थिनि फोलानायसो। प्रमद बर'आ एक्स एनडिएफबिनि थाखाय नांदोंना? प्रमद बर'नि आगदा आखि बिथांमोना एक्स एनडिएफबिनि जानानै नांदोंना? सोरनि थाखाय उदां जादों? नाथाय प्रमद बर'आ सानसे समाव दिल्लीखौ सोमावग्लुंदोंमोन, गुवाहाटीखौ सोमावग्लुंदोंमोन, आसामनि थाय थाय सरकारि अफिसफोरखौ दरजा जोखावदोंमोन गावनि बिबानखौ लानानै। प्रमद बर'आ गोसो जायोबा दिल्लीखौ आसि थुनानै बाथ्रा बुंनो हायो, गुवाहाटीखौ बुंनो हायो, आसामनि थाय थाय एक्स एनडिएफबिनि जि जायगायाव केस दं बेखौ आसि थुनानै बुंनो हानाय पावार दं। नाथाय एक्स एनडिएफबिनि जानानै प्रमद बर'आ मानो फंसेबो राव होआ। दा बे दोननायखौनो जों नांगौ दा बेनो दोनबाय गैलाबो बे दोननायखौनो जों नांगौ दा। भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय एक्स एनडिएफबिफ्रा जायफोर केस गोनां आलो गोजोनै बे संसारनिफ्राय गावखौनो सुइसाइड खालामनो गोसो जाबाय बेबायदि जों नुदों। जायफोर एक्स एनडिएफबिनि केस गोनां बिथांमोना गावनि गथ' गथाय गावनि न'खरखौ नागारनानै गावखौनो सुइसाइड मानो जानो लुगैयो, मानो जानो लुगैयो? भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय। एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव जे दाहालागैबो आफादनि जिथु बारग' सोद्रोमा बिथांमोना जोबथेसालियाव जोबजानानै दङ। दा बे जोबथेसालियाव जोबजानानै थानाय बारग' आफादनि सोद्रोमाफ्रा दाहालागैबो मानो उदां अख्राङाव फैनो हायाखै। आरो दिनै गोरोबथा जाबायब्ला बेफोरो गनांगौमोन। बे जाहैबाय कमन रायजो राजानि मोनसे सोंथि। प्रमद बर'आ एक्स एनडिएफबिनि खामानि मावमारदोंना? प्रमद बर'नि आगदा आखि बिथांमोना एक्स एनडिएफबिफोरनि खामानि मावमारदोंना? एक्स एनडिएफबिनि जायफोर केस गोनां बिथांमोना गावनि गथ' गथाय गावनि न'खर नागारनानै आलो गोजोनै बे संसारनिफ्राय सुइसाइड जानो गोसो जाबाय। भिडिअनि फुटेजफोराव खोनानो मोनो। सोरबा एक्स एनडिएफबिनि केस गोनां बिथांमोनाव सोङोब्ला बिथांमोना गावनि गथ'खौ बोरै नागारलांनो, गावनि न'खौ बोरै गारनानै खारनो जायफोर केस गोनां बिथांमोना जोबोद दुखुजों साग्लोबनानै थायो। नाथाय साननैसो सिगां 7 बेल जाबाय। 7नि गेजेराव 2आ उदां जागोन आरो 2आ मैखोमै केस गोनांखा आरो माखासेया केन्सेल। बोरै जाखो? प्रमद बर'आ खामानि मावमारदोंबा, प्रमद बर'नि आगदा आखि बिथांमोना खामानि मावमारदोंबा 60 जननि बिथोराव 2आल' बोरै उदां जागोन? आरो मैखोमै केस गोनां बिथांमोनखौ अबेबा केसाव बेल होफ्लानानै माखासे फावथिना। नाथाय जाय एक्सनार, जाय दावहारु बिथांमोना आसि थुनानै आमोखायानो दंमारोमोन बे एक्सनाव, आमोखायानो बे जाथायखौ गावनि आखाइजों सिलाइनि गुलिखौ गावदोंमोन, बेबायदि आसि थुनानै दिन्थिजानाय जाय बिर जोहोलाव बिथांमोना दिनै सोरबा प्रमद बर', सोरबा प्रमद बर'नि आगदा आखि गोविन्द बसुमतारीखौथ' दोन, फेरेंगाखौथ' दोन, बिथांमोना हाग्राबारियाव सोमावसारनायखाय सरकारनि मानसिजों सावरायनो गियो। नाथाय प्रमद बर' सारा आबसुनि सोमावसारनायाव दिल्लीनि दरजा, गुवाहाटीनि दरजा, आसामनि थाय थाय सरकारनि अफिसनि लांगोनायाव सरकारनि गेदेरमा दैदेनगिरिफोरजों आसि थुनानै टेबोल सौनानै बिखा फोरदाननानै सोमावसारबोनाय। प्रमद बर'आथ'
एक्स एनडिएफबिनि खामानि मावनो हायो, प्रमद बर'नि आगदा आखि बिथांमोना खामानि मावनो हायो। नाथाय गबिन्द बसुमतारिया हाग्राबारियाव थानायखाय सरकारनि मानसिजों माबायदि सावरायनांगौ बेखौ बियो रोङा, फेरेंगाया रोङा। जायफोर दानि गोहो खुंथायाव थानाय सोरबा फेरेंगा, सोरबा गबिन्द, सोरबा उमुक उमुक बिथांमोना हाग्राबारियाव सोमावसारनायखायनो बिथांमोना सरकारनि लांगोनायाव थांनानै गावनि आंगो लोगो, गावनि सिनियर जुनियर बिथांमोनखौ उदां खालामनांगौ होननानै सरकारखौ प्रेसार होनो गियो। नायखौ नुबाय थाखायो आरो जेल जानाया मोनसे स्वाभाबिक बाथ्रा। किन्तु 2020 सननि जितु 27 जानुवारियाव मोनसे एग्रिमेन्ट जानानै थांबाय बर'फोरजों गोजोन गोरोबथा होननानै। बे गोजोन गोरोबथायाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउबिपिअ आरो एनडिएफबिनि मोनब्रैबो फेक्सनजों जयैनो एग्रिमेन्टखौ खालामनानै भारत सरकार, आसाम आरो बर'फोरनि गेजेराव बे मोनसे एग्रिमेन्ट जाबाय। आरो बे एग्रिमेन्टखौ गोजोन गोरोबथा एबा पिस एकर्ड हिसाबैनो बिटिआर पिस एकर्ड हिसाबैनो बेखौ मिथिनाय जायो। दा सोंथिया बाथ्राया जाहैबाय बेबायदि मोनसे एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव जे दाहालागैबो आफादनि जितु बारग' सोद्रोमा बिथांमोना जोबथेसालियाव जोबजानानै दङ। दा बे जोबथेसालियाव जोबजानानै थानाय बारग' आफादनि सोद्रोमाफ्रा दाहालागैबो मानो उदां अख्राङाव फैनो हायाखै आरो दिनै गोरोबथा जाबायब्ला बेफोरो गनांगौमोन। बे जाहैबाय कमन रायजो राजानि मोनसे सोंथि। दा बेनिखायनो नैबे सोंथिनि सायाव आं नैबे बाथ्राखौनो नोंथांमोननि गेजेरजों फोरमायनो सानो एबा आं सिगाङावबो फोरमायदों गुबुन गुबुन बेबायदि बिजोंनि गेजेरजों जे केस मोनसे जायोब्ला बेखौ मोनसे माखासे आयेननि बेबस्था लानानैनो बेखौ बोस्रांनो गोनां जायो। जोंनि बेलायाव गोजोनथाव बाथ्राया बेनो जे एग्रिमेन्ट खालामखांनानै माने एकर्ड खालामखांनानै जितु दानि सरकार प्रमद बर', गबिन्द बसुमतारि बिथांमोननि दैदेननायाव जि सरकार सोलिदों जोंनि बिटिआरआव, बे सरकारा नैबे इस्युखौ माने केसफोरखौ उइथड्र खालामनाय, फारसेथिं जेलाव थानाय बे जोंनि बारग' आफादनि सोद्रोमा बिथांमोनखौ बख'नानै लाबोनाय, बिनि सायाव गोसो मोदोमजों हाबा मावनायखौ जों नुदों। आरो बेनो थारमाने गोजोनथाव बाथ्रा, जायनि जाहोनाव मैया अनारेबल हाइकर्टआबो माखासे जोंनि बारग' आफादनि सोद्रोमाफोरखौ बेलाव दिनै अर्डार होबाय आरो बेलनि अर्डार होबाय। बेयो एनआइए केसमोन। थिग बेबायदिनो सिबिआइनि केस दङ, एनआइए केस आरो दंबावो, बिदिनो हाइनियास नन हाइनियास केसफोर दंबावो। बेबायदिनो गासै जोंहा 60 बारा थारमाने गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव हाबनानै दङ। बै आफादनि सोद्रोमा बिथांमोना गोबाव सम जालांबाय, खायसेया दिनै 14 बोसोरबो जानो नागिरबाय, बिदि अबस्थायाव फैबाय। दा नैबे एनआइए केसाव थानाय जितु बिथांमोनखौ हाइकर्टआ जि जाजमेन्ट होबाय बा बेलनि थाखाय अर्डार होबाय, बेवहाय जोंहा गोजोननाय दङ। आरो बिनि थाखाय जोंनि बारग' नैबे एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशना बिटिआर सरकारनि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे माने क'अर्डिनेसन लाखिनानै जोंनि एडभकेट सार बिथांमोनजों क'अर्डिनेसन लाखिनानै जों गोबां समनिफ्राय खामानि मावबाय थादोंमोन। आरो बिनिनो फिथाइ हिसाबै जों सानो जों धन्यबाद होदों आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माखौ आरो जोंनि प्रमद बर' बा बिटिआरनि चिफ बिथांमोनखौ जे बिथांमोननि सरकार तरफनिफ्राय नाजानायनि जाहोनाव जथेस्थ' केसफ्रा थारमाने एसे नरम जादों। आरो बे नरम जानायखौ दिनै जोङो नुनो मोननानै जेलाव थानाय बे व्यक्तिफोरजों जों जेब्ला रायज्लायनो मोनो, जों खोथाफोरखौ जों फोरमायलायो आरो बिथांमोना गोजोननायखौ फोरमायदों। बेनिखायनो जोंबो गोजोनदों। बाथ्राया जाहैबाय जे हाइनेस केसफोरखौ लानानै जोंहा जेलाव थानाय सुबुंफ्रा न'खरनि बिथांमोना गिनाय बहुद थायो जे गाबोननि दिनाव मा मोनसे जाज फैगोन, मा मोनसे माने बार्डिक्ट फैगोन, बेयाव गिनाय थायो। दा जों अन्तत' जों गोसोआव बिश्वास मोनसे लाखिनो हादों जे बिथांमोननि केसा जथेस्थ' नरम जाबाय। मानोना सरकारा गोराहै हमथाबबाय थानायमोनब्ला बेफोर केसा नरम जानाय नङामोन। आरो नोंथांमोननि गेजेरजों आं बेखौ फोरमायनो सानो जे मोनसे केस जाखांनायनि उनाव आयेननि बेबस्थायानो नायखायो। बाय कुनु जेसेबांखि भिआइपियानो जा, नोंथांमोना नुनो मोनदों गुबुन गुबुन निउसफ्राव बहुत क्ररपति माल्टि क्रर थानाय मालिकफोर एबा बिलियनारिफोर कर्परेट्सफोर जायफ्रानोखि केसनि आन्दाराव फैबाय, थारमाने आयेननि बेन्दोङाव फैबाय, बिथांमोनखौ आयेननि गेजेरजोंनो थारमाने सुस्रांनो गोनां जायो, बेखौ जों नुनो मोनदों। दा जोंनि बे बारग' एनडिएफबि आफादनि सोद्रोमाफ्रा जायफ्रा जेलाव दङ, बिग्रायनाय समावहाय आन्दलननि समावहाय बेबायदिनो हमजाबाय, गुबुन गुबुन केसफ्रा बेहाय जाबसिननानै थाबाय, बेखौ आयेनजोंनो बोस्रांनांगोन। दा जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायनो सानदों जे जों बुजिनांगोन बिथांमोननि जेलाव थानाय बा बे गबैनि गोबाव जानायखौ लानानै पलिटिक्स खालामनाया आसलते बै बिथांमोनखौ बिराद माने माबाखौ फोनांनाय जायो, मा होनो दुखु होनाय जायो। आरो जि एग्रिमेन्ट खालामबाय, बै एग्रिमेन्ट खालामनायखौ थारमाने बेखौ
मुल्य गैयै खालामनाय जायो आसलते बे बाथ्राफोरखौ कमनलि जायाखसै उमुक जानांगौमोन होननानै बुङोब्ला आरो बेनिखायनो आयेननि खोथाखौ जों एसे बुजिनांगोन दिनै बे पृथिबिया जौगालु पृथिबि समा मारै थिनदों जों बेखौ बिजिरनानै नायनांगोन आरो जों रावबो रोङैबो नंला बेनिखायनो थारमाने जोङो थिक भाबे जेरै खालामबा थिक जागोन बेबायदि जों खारनांगौ एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशना दिनै बे मुभखौनो लादों केसनि सायाव आरो बिनि बादैबो नोंथां सोंनाय बायदि आं बुंनो सानबावबाय जे एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशना जितु जोंनि बारग' आफादनि सोद्रोमाफोर जायफ्रा थांनानै दङ दायो गोबांथ' मार्टाइस जालांबायसै मार्टाइस जालांनायनि थाखाय जोङो नाजानानै सरकारनिफ्राय जोङो 3,000निबो बारा जों एलकेट लाबोनो हाबाय बेखौ पर्यायक्रमै मोनलांबाय थासिगोन दाख्लैबो बिनि माखासेखौ होनाय जाबाय बिदिनो पर्यायक्रमै होलांगोन दा जायफ्रानोखि जोङो एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव दायो सिभिल जानानै थाबाय बे सिभिल जानानै थानाय व्यक्तिफोरनि थाखायबो सरकारनि राहाजों एबा मोनसे समाजारि जिबनावहाय माबोरै मावनानै जानांगौ नै बिनि थाखायबो जों बे एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशना खामानि मावबाय दङ जों गुतै एनडिएफबिफोरखौ लाना मोनसे मेपिं खालामबाय थादों एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशननि नाजानायावनो दिनै थारमाने जोंनि बहुत सिगांनिफ्राय बावनानै थालांनाय किसुमान जितु मावनो गोनां खामानिफोर एनडिएफबिनि जारिमिनानो जा बर'फोरनि जारिमिन बुथुमनायानो जा बेफोर गुबुन गुबुन लेभेलनि खामानिफोरखौ जों दिनै मावबाय थादों बिनिफ्राय जितु मार्टायार्स डे थैना थांनाय बा मुंख्लं सान बे मुंख्लं सानफोरखौ खुंफुंनो थाखायबो फैबाय थानाय समाव जोङो जाहाथे खुंलांबाय थानो हायो बेनिबो थाखाय जोङो बेबस्था खालामदों जाहाथे फैबाय थानाय समाव गोसोखांजाबाय थानो हायो बेबायदि गुबुन गुबुन खामानिफोरखौ जों मावबाय थादों आरो थेंकफुलि दानि बिटिआर सरकारा जि जेनुइन इस्युफोरखौ माने दङ बिनि फारसे मोजां गोसो होयो आरो जायगायाव शान्ति आरो उन्नतिखौ लाबोनो थाखाय बे बिटिआर सरकारा खामानि मावदों आरो बे शान्ति उन्नतिनि खेत्रआव जों बारग' एनडिएफबि आफाद एबा एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशना शान्ति परिबेसखौ बिटिआर ओनसोलाव क्रिएट खालामनायनि थाखाय जोङो गोसो मोदोमजों जों सरकारजों लोगोसे खामानि मावफाबाय थादों आरो बे आंनि नोजोरावबा बे बिराद गिदिर खामानि मानोना दिनै शान्ति गैयाब्ला जों गाबोन आरो फावसायना थांगोन बे बाथ्राखौ जोंनि समाजनि सुबुंफ्रा बुजिनांसिगौ आरो आखाइजों आखाइ हमज्लायनानै गोरोबलायनायनिजों थारमाने शान्ति परिबेसखौ जोंनि गेजेराव लाबोनांगौ जोंनि आफादनि गुबुन गुबुन फेक्सननि सोद्रोमा बिथांमोनखौ आं खावलायनो सानो दिनैनि तारिखाव जोङो बेजों बे नासयलायनायनि थाखाय नङा बेजों बे मेहेरलायनायनि टाइम नङा खिन्थु जोङो गावनि व्यक्तिगत जिबनाव जेरैबायदि थांना थानांगोन बेयावबो फकास खालामनांगोन फारसेथिं शान्ति उन्नतिनि थाखाय जों फकास खालामनांगन आरो एडुकेसननि फारसे जों फकास खालामनांगोन आं बेखिनिखौ नोंथांमोननि गेजेरजों फोरमायबाय नोंथांनिफ्राय मिथिगोन जिहेतु बिटिआर गोजोन गोरोबथा जाना थांबाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव दा बेवहाय जों आसाम सरकार भारत सरकार आरो बिटिसिनि जे खुंथायाव थानाय बिथांमोनजों मोनसे साइन जादोंमोन आरो बेवहाय जों नुनो मोन्दोंमोन जेब्ला बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन दोलै नोगोरैनो बेवहाय बरायनाय आरो बे गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनानै जुदि लाङोब्ला नैबे समाव बिटिसिआ सानसे समाव स्टेटआव महर मोनगोन बा बिटिआरआ स्टेटआव महर मोनगोन होननानै गोबां दैदेनगिरिफोरा बुंदों नाथाय बैफोर दैदेनगिरिफोरा दिनै फाल एरायबाय बिथांमोना दावथ्रोदलांबाय दा बिथांमोना बै एकर्डखौनो दिनैनि तारिखाव गाज्रि होननानै बुङो बे एकर्डजों जेबो जाया बे एकर्डआ नैबे समाव मोजां नङा होननानै सावरायनायनि मोनसे बिन्दो जादों बेनि सायाव नोंथाङा सासे बारग' एनडिएफबि हिसाबाव सासे सागानगिरि थामहिनबा बे समाव नोंथांमोनानो बे एकर्डखौ नोंथांमोनानो खालामदों मा बुङो आच्छा बिराद इम्पर्टेन्ट पइन्ट जाय बिथांमोना नैबे बिटिआर गोरोबथायाव जेबो गैया होननानै बुंदों आं सानो बिथांमोननि मोनसे पलिटिकेल मटिभेटेड एबा पलिटिकेल इन्टारेस्ट थानाय मोनसे बे पइन्टसो जायखौ मानेकि कमन मानसिफोरखौ कमन पाब्लिकखौ मिसलिड खालामनायनि मोनसे पइन्टसो बिटिआर गोरोबथायाव जेबो गैयामोनब्ला दिनै गोरों गोरा जोंनि बर' समाजनि जाय इन्टेलेक्चुवेलफोर आरो गोबाव गोबाव सम संगठनखौ दैदेनबोनाय दैदेनगिरिफोर एनडिएफबिनि बैसोआ बै समावहाय 34 इयार्समोन दुलाराय बर' फरायसा आफादाथ' बिदिनो 1986निफ्राय जेनेबा जि समनिफ्राय गायसनबाय बिनिफ्राय एखे सरासमरि बैसो बिनिफ्राय गुबुन गुबुन आन्दोलनाव जरित थानानै खामानि मावबोनाय मानसिफोर बेयाव दैदेनगिरिफ्रा जायफ्रानोखि सागानगिरिफोर बेबायदिनो नोंहा इउबिपिअनि खोथा फैबाय नैबे जितु बड' काछारी अट'नमास काउन्सिल बेबायदि बेखौ बे एग्रिमेन्ट लाबोनायनि आन्दोआव मोनसे इउबिपिअ दंमोन जोंहा बिथांमोननि दैदेनगिरिफोर थाबाय बै दैदेनगिरिफ्रा मोनसे कनसेन्सासआव फैनो हादों जे बे समा जोंखौ मा थिनदों दिनैनि तारिखआ जेनेबा 2020 सननि 27 जानुवारिनि बाथ्राखौ आं बुंदों दायो बै समहालागै बर'फोरनि जितु टप मोस्ट दैदेनगिरिफोर बिथांमोननि खर'आव बा बिथांमोननि सिन्ता धारायाव जे समा बर'फोरनि थाखाय मा थिनदों बे बाथ्राखौ हमदांनो हादों आरो बै समावहालागै तारमाने जि बिटिआर एग्रिमेन्ट खालामनो थाखाय जि बेबस्थाफोर मोनबाय आरो सरकारा जिखौ मावनो हायो सरकारावबोथ' बेबायदि मोनसे माबा परिबेस थायोना
बबेबा समाव माखौबा मावनो हागोन बबेबा समाव माखौबा मावनो हाया एन्टायार माने देशआवहाय माखासे सिचुएशनफोर क्रिएट जायो दा 2020 सनाव जि एग्रिमेन्टआ बा जि परिबेसा जोंनि थाखाय गोनांमोन बा बर'फोरनि मा जि परिबेस दंमोन बेवहाय जोङो बे बिटिआर गोरोबथा बायदि जि दफाफोरखौ जों मोननो हादों बे दफाफ्रा जोंनि थाखाय अत्यन्त प्रयोजन आरो बै टाइमाव बर'फ्रा जि एग्रिमेन्टखौ खालामना लाबाय आं बेवहाय एनडिएफबि नि बाथ्रा बुंनो नागिराखै बर'फ्रा जि एग्रिमेन्टखौ भारत सरकारजों गोरोबलायनानै एग्रिड जानो हाबाय एग्रिड खालामना लाबाय बेयो बहुत इम्पर्टेन्ट आरो बेयाव बहुत लाबदायक जादों होननानै आं सानो दिनैनि तारिखाव जाय बिथांमोना बे एग्रिमेन्टआव जेबो गैया होनना बुंनो नागिरदों आंनि नोजोराव नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंनो नागिरदों आरो एनादार माने 3-4 इयार्स 4 बा 5 बोसोर उननि समावहाय बिनि ट्रेन्सफरमेशनखौ नुनो मोनगोन नाय नोंथांमोना थांनाय 2020 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइ दिनै जाबाय माने 5 बोसोराव जों आगान होबाय नङा होमबा बे 5 बोसोराव जोंनि बर'फ्रा बबे लेभेलसिम ट्रान्सफर्म जादों बर'ल' नङा जोंजों लोगोसे गुबुन गुबुन जाति जनजातिफोर माने बिफोर बिथांमोनाबो माबायदि बर'फोरजों एखे लोगोयैनो रायजो जानानै मोनसे शान्तिनि बाताबरन लाबोनो हादों दिनै बे एग्रिमेन्टआव जेबो गैया होननानै बुंनो नागिरनाय बाथ्रा बै सुबुंफोरा आसलते आंनि प्रश्नआ बिथांमोनाव बेसो जे नोंथांमोना बबे पइन्टखौ लानानै आर्गुमेन्ट खालामनो नागिरो जे बे बिदि जानाङामोन होननानै बबे मोनसे दफाखौ बबे मोनसे कारनखौ लानानै बे एग्रिमेन्टआ बिदि जानो नाङामोन होननानै बुंनो नागिरो माहा भुल जादों बेखौ पइन्ट आउट खालामनांगौ पइन्ट टु पइन्ट आउट खालामनांगोन ओरैनो सरासनस्रायै बे बिटिआर गोरोबथाया जेबो जायासै होनना बुंना लाब गैया मानोना सरासनस्रायैनो नुखादों जे बिटिआर एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव बर'फोरनाव शान्ति फैदों शान्तिजों लोगोसे उन्नति फैदों बिनि सिगां बर'फोरनियावहाय जोंनि बे ओनसोलावहाय दाङाबाजिजों जोबनो गैयामोन जोंनि बे ओनसोलावहाय जातिजों जाति तारमाने बिसास खालामलायनाय गैयामोन एडुकेसनलि जों बेसेबां गाहायाव थांदोंमोन बिनि जेबो अनजिमा गैया दिनैनि तारिखाव बे एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव जोंनियावहाय गुबुन गुबुन रोखोमनि अफिसार्सफ्राबो दिनै ओंखारबोजेनदोंसै तारमाने आरो गोबां स्टुडेन्टसफ्रा दिनै गुबुन गुबुन माने गोजौ थाखोनि स्टाडिफोरखौ खालामहैनो थाखाय दिनै चान्स लानो हादोंसै आरो थाखा फैसा तारमाने इक'नमिकेलि जोंनि बर'फ्रा दिनै बिराद मोनसे मा होनो ट्रान्सफरमेशन जौगालु लेभेलजों दिनै खारबोगासिनो दं बेपार बानिज्यआव दिनै जोङो सोलोंनो हादों मानोना बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव माखासे माने तारमाने मा होनो जायफ्रानोखि इनभेस्टरफोर दिनै इनभेस्ट खालामनो हमदोंसै बिनिफ्राय गोबां एनजिअफोर दिनै खामानि मावनो हमदोंसै सरकाराथ' गावनि लेभेलजों तारमाने खामानिखौ मावखागोन जि फानोमोन बेखौ मावखादोंआनोसै बिनि अनगायैबो गुबुन गुबुन एजेन्सिफ्रा गुबुन गुबुन तारमाने कर्परेट्सफ्रा माने सिएसआर फान्डफोरखौ दिनै व्यवहार खालामदों बेखौ बिथांमोना दिनै नुहुरनाय नङा खिन्थु नुदों नुनाया जे जोंनि माने बर' समाजा बा बे ओनसोला बे हालामा दिनै जौगागासिनो दङ बेनिखायनो जाय बिथांमोना बे एग्रिमेन्टआव जेबो गैया होननानै आं सानदों जेबो गैया होननानै बुंदों आं सानो बिथांमोना कुनु दिन गावसोरो व्यक्तिगत भाबै स्टाडि खालामाखै जास्ट बाहाय पलिटिकल मटिभेटेड आरो पलिटिकल मोनसे इन्ट्रेस्ट थानाय बाथ्राखौ बिथांमोना बुंनो नागिरदों मानोना दिनै बिटिआर एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव जि इउपिपिएलनि सरकार फैदों बे इउपिपिएलआ दिनै मोनसे मजबुत स्थितियाव दङ इउपिपिएलनि जितु माने नीति आरो नियम जिहेतु माने दायो इउपिपिएलनि सरकार आरो प्रमद बर'आ बिथाङानो बिनि चिफ आरो गबिन्द बसुमतारी बिथांमोनानो बिनि डेपुटि चिफ जुदि दिनै बिजेपि आरो इउपिपिएलजों जथायै सरकार खालामदों थेवब्लाबो आं बुंनो नागिरो जे सोरखौबा जों माने जों सोनारनो हाया सोरखौबा बिसास खालामनानै जोङो तारमाने जोंनि गासैबो मावनो गोनां खामानिखौ जोङो बिथांमोनावनो जों नारना दोनहरनो हाया जों जाहैबाय आन्दोलननि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय सुबुंफोर आरो बर'फ्रा आंल' नङा नोंथांमोनाबो आन्दोलननि बेकग्राउन्डजोंनो फैनाय सुबुंफोर गतिके जोङो दिनै मोनसे माने मोजां जों जेराव माने आस्था लाखिनो हायो बिसास लाखिनो हायो बेबायदि लिडारशिपखौ मोनोब्ला जों सोनारनो हायो बेबायदि दिनै जों प्रमद बर' गबिन्द बसुमतारी बिथांमोनखौ जों मोननो हादों आरो बिथांमोननि नेतृत्वआव बे सरकारा जौगादों बे हालामा जौगादों फैबाय थानाय समाव जौगाबावगोन गोबां मिशन लादों बिथांमोना दिनै गोबां रोखोमनि तारमाने एडुकेसन लेभेलाव जौगाखांनायनि माखासे खामानिफोरखौ मावदों दिनै बेफोरखौ जों नुयोब्ला नायोब्ला गाबोन समफोर बे बिटिआरखौ जायफ्रानाखि बियो मा होनना बुंगोन बे एग्रिमेन्टआ थिग जायाखिसै होननानै बुंनायमोन बिथांमोना लाजिनांगौ समा बारा गोबाव गैला होननानै आं सानो आरो मोनसे खोथा बे खोथाखौ इम्पर्टेन्ट गोसोआव लाखिनाया मोजां आं दहाय फार्स्टआवनो बुंदोंमोन जे बै टाइमाव एग्रिमेन्ट खालामनांगौ हिसाबै बेयो बिराद इम्पर्टेन्ट मोनसे जोंनि थाखाय सममोन बेखौ जुदि एग्रिमेन्ट खालामामोनब्ला बिनि उनाव माने कभिडनि टाइमा फैबायमोन 2019आव ना बे कभिड नङा होमबा कभिडनि मोनसे टाइम फैबायमोन कभिड पेन्डेमिक फैबायमोन बे टाइमाव गुथै माने हादोरनि सिस्टेमा कलेप्स तो जायाखै कलेप्स बुंनो नागिराखै खिन्थु मोनसे लेभेलाव स्टेगनेन्ट जानानै थादों डाउन जानानै थादों बे टाइमाव तारमाने सोर बिउरोक्रेट सोर मा जों कमन मानसि जादों आरो बेखिनि टाइमाव जुदि बर'फ्रा बिनि सिगाङावहाय एग्रिमेन्टखौ खालामना लानो हायामोनब्ला आं सानो आं दिनैबो माने गावनो गाव व्यक्तिगत सानखाङो एग्रिमेन्ट खालामामोनब्ला मा जागौमोन मानोना बर'फोरनि माने फ्रेगमेन्टेसन तारमाने थुख्रा थुख्रि जानाय लोरबांथिया अनेक नुजाबायमोन पलिटिकेलि बिसोर मेचुर नङामोन
पलिटिकेलिबो जों माने फ्रेगमेन्टेड गावजों गाव गावस्रालायनाय फारसेथिं जोङो संगठन लेभेलावबो गुबुन गुबुन रोखोमनि तारमाने दाङाबाजि गावनि गेजेराव पेट्रिसाइडेल किलिंफ्राबो जोबनो थाङाखैमोन फारसेथिं सरकार जिथु सरकारा सोलिबाय दंमोन बिथांमोना मोनसे माने पजिटिभ मेसेज लानानै बै समस्याफोरखौ समाधान खालामनायनि थाखाय कुनु दिन दिन्थियाखैमोन बेनिखायनो बै टाइमा हाइ टाइममोन आरो बे टाइमाव बर'फ्रा हटिक डिसिसन लादों आरो बिटिआर एग्रिमेन्ट खालामदों आरो दिनै बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामनो हाफुंनायनि थाखाय दिनै जों दा बे पजिसनाव दं आरो बे पजिसना बावनो थानाय नङा फैबाय थानाय माखासे सानफोरनि उनाव तारमाने जोंनि बे बिटिआरआ जौगागोन आरो जोंनि रायजो राजाफ्रा एबा बर'फोरनि जिथु दानि जि अबस्था बेयो जथेस्थ' आपग्रेड जागोन बेखौ सानो